गेजेरजों जि थाखोनि जि जारिमिन आयदा बे जारिमिन आयदाखौनो फोरोंनो होननानै आखायाव लादों। बे जारिमिन आयदानिनो पथरुघाटनि आबादारि बिग्रायनाय। बे पथरुघाटनि आबादारि बिग्रायनायनि सोमोन्दै दिनै जों सुंद'यै सावरायनाय जागोन। दा जोङो सिगांनि सावरायनायफोरावनो मोनबोदों गुबुन गुबुन ओनसोलाव माखासे आबादारिफ्रा ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै गोबां सोमावसारनाय। दा दिनैनि जे आयदा बे आयदायावबो पथरुघाट होननाय जिहेतु ओनसोल, बे पथरुघाट ओनसोलनि आबादारिफोराबो ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै बोरैहाय बिग्रायदोंमोन बेनि सोमोन्दै जोङो सुंद'यै सावरायनाय जागोन। पथरुघाटनि जिथु आबादारिफोर, बे आबादारिफोरा 1894 मायथाइनि जानुवारि दाननि गेजेरनिफ्राय 1894 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय बे जानुवारि दाननिफ्रायनो मा खालामजेननो लादों? बिग्रायनायखौ जागायजेननो लादों। 1894 मायथाइनि जानुवारि दाननि गेजेरनिफ्राय रायजोफोरनि मेलनि गेजेरजों पथरुघाटनि आबादारिफोरा खाजोना बारायनायनि हेंथा खालामनायल' नङा, खाजोना खांनायावबो हेंथा होबोदों। दा खाजोना खांनायनि थाखायल' बे बिग्रायनायखौ जागायाखै, जे खाजोना बारायनायनि थाखायबो, खाजोना खांनायनि थाखायबो मा खालामदोंमोन? आबादारिफोरा बिग्रायदों। सिगांनि थाखानाय खाजोनानि बादैबो, सिगांनि जिथु थाखानाय खाजोना, बे खाजोनानि बादैबो ब्रिटिश सरकारा जिहेतु आबादारिफोरनि सायाव खाजोनाखौ बारायनानै होदोंमोन, बे बारायना होनायनि थाखायबो आबादारिफोरा बिग्रायखांनो गोनां जादों। बांद्राय हाराव खाजोना खांनायनि थाखाय मंगलदै महकुमानि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोर, बे ओनसोलफोरानो जाहैबाय, बेयाव होदों कालाइगाव आरो मंगलदै, थिग बेबायदियैनो सिपाझार, आरोबाव दंबावो पथरुघाट। बे ओनसोलनि जिथु आबादारिफोर, बे आबादारिफोरा मा जादोंमोन? जमा जालायनानै मोनसे रायजो मेल खुंदों खाजोनानि बारायनायनि थाखाय। आबादारिफोरा मा जालायदों? सावरायलायदों जे गावबागाव ओनसोलाव जिथु मेल मिटिं खुंबाय, रायजोनि मेल खुंलायलायबाय। दा बेबायदि खुंलायलायनानै सानलायलायना मा जाबाय? पथरुघाट होननाय जायगायाव जमा जालायनानै बिसोरो आफाद खुंनो लादोंमोन। मा खालारनिफ्राय? जानुवारि दाननि 26 खालारनिफ्राय 28 खालारसिम मिथिबायना? मोनसे रायजोनि मेल खुंनो होननानै बिसोरो थांखि लादों। जानुवारि दाननि 22निफ्राय 28 खालारसिम पथरुघाटआव मोनसे रायजोनि मेल खुंनाय जागोन, बेनि सोमोन्दै बिसोरो थांखि लादों। दा जे आबादारिफोरनि जिथु जथुमनो थांखि लानाय, बे थांखि लानायखौ बै ओनसोलनिनो तहसिलदारफोरनिफ्राय मा जाबाय? जिला बेंगिरिया खबर मोनहैबाय। मिथिबायना? गावसोरनि ओनसोलनिनो जिथु तहसिलदारमोन बा खाजोना खाग्रामोन, बियो मा खालामबाय? आबादारिफोरनि बे थांखिखौ जिला बेंगिरिनो खबर होबाय। जे बैनि जिथु जिला बेंगिरिनो तहसिलदारा खबर होबाय नालाय, बेखौ खबरखौ बियो मोनबाय। दा बेबायदिनो जिला बेंगिरिया मा खालामलायबाय? आबादारिफोरनि जथुमाखौ होबथानो थाखाय, मिथिबायना? आबादारिफोरा जथुमनो लानाय जिथु जथुमा, बेखौ होबथानो थाखाय मा खालामहरनायसै? पुलिस फायखि मोनसे हानजा लानानै थांनो थाखाय पुलिस बेंगिरि जे.आर. बेरिंटन, बे जे.आर. बेरिंटननो
बिबान होबाय बियो 26 खालाराव बथरुघाटसिम हान्थिनानै 27 खालाराव नुजाहैबाय मिथिबायना जिल्ला बेंगिरिया मा खालामबाय बिथोन होबाय जे पुलिस बेंगिरि बेरिंटननो बै बथरुघाटसिम थांनायनि बिबानखौ होनायसै दा बेबो थांबाय 26 खालारनिफ्राय हान्थिनानै माखासे पुलिस हानजा लानानै 26 खालारनिफ्राय हान्थिनानै 27 खालाराव बथरुघाटआव नुजाहैनायसै दा मा जाबाय पुलिस मिलिटारिया थांनानै जायफोरा खाजोना होनो हायाखैमोन बे खाजोना होनो हायि रायजोफोरनि आबादारिफोरनि दोहोनफोरखौ सेख'दोंमोन दा बेबायदिनो दोहोन सेख'जानाय जिथु आबादारिफोर बे आबादारिफोरा रागा जोंखांनानै 200सो आबादारिया मा खालामबाय पुलिस बिबानगिरि बेरिंटनखौ बेंखननानै लानायसै मिथिबायना बेरिंटना पुलिस हानजा लानानै जिथु आबादारिफोरनि धोन सम्पतिखौ सेख'बाय खाजोना होयिनि दायाव बेखाय बेखौ रागा जोंखांनाय 200सो आबादारिया बेरिंटनखौ बेंखननानै लानायसै दा मा जाबाय बेरिंटना खुनुरुखुमै गलांबाय मिथिबायना खुनुरुखुमै बारग'ना थांनानै जिल्ला बेंगिरिनो मा खालामहैनायसै बे आबादारिफोरनि जिथु गावखौ बेंनानै दोननाय जाथाय बेनि सोमोन्दै फोरमाय दा नाय बेरिंटनाथ' गलांबायानो गलांखांनायनि खायसे सम उनाव खायसे घन्टानि उनाव बा खायसे समनि उनाव मा खालामबाय माखासे आबादारिफोरा जमा जाबावबाय 2,000सो आबादारिफोरा जमा जानानै मबेसिम थांखो पुलिसफोर थानाय बा जिल्ला बेंगिरि थानाय जिथु बादा बे बादायालागि आवगायलांनायसै आरो बिसोरो मा लाना थांदोंमोन लोगोआव लावथि आरो खामिफोर लाना थांदोंमोन जे रागा जोंखांनाय जिथु आबादारिफोर जुदि जिल्ला बेंगिरिया जोंखौ मायबाफोर खालामनो बिथोन होयोब्ला जोंबो ओरैनो गारा बे थांखि बिसोरो लावथि आरो खामिफोरखौनो लानानै थाङो आबादारिफोराथ' दोलै नोगोरै थांबायानो बे दोलै नोगोरै थांनायखौ नुनानै मा खालामनायसै जिल्ला बेंगिरिया पुलिस बिबानगिरिखौ बोलो बाहायनानैब्लाबो आबादारिफोरखौ जायगाखौ नागारनानै थांहोनो थाखाय बिथोन होनायसै जे जेरै हागौ ओरैहाय आबादारिफोरखौ बे जायगानिफ्राय होखारहर बेबायदि बिथोन होनायसै दा बोलो बाहायनानै होखारहरनो नागिरदोंमोनब्लाबो आबादारिफोरा मा जाबाय रागा जोंखांनानै बिसोरबो जाय जेरै हागौ लावथि दैखांबाय आरो खाथियाव मोननाय जिथु हाथरसाफ्राफोर बे हाथरसाफ्राफोरखौ लानानैनो मा खालामदोंमोन पुलिस मिलिटारिफोरनियाव खुबैना होदोंमोन मिथिबायना जाय जेरै हागौ ओरैहाय जुदि 2,000सो आबादारिया साफ्रोमबो जुदि थरफा थरफा गारहरोब्लाबो ना हाथर खुबै जानानै मा जाहैबाय पुलिस मिलिटारिया बिसोर मेगनखौनो मा खालामनो हालायाखिसैनो बेखेवनो हालायाखिसै होनना बुंदों दा हाथर खुबै जानानै मेगनखौनो नायलायनो हायाखिसै नालाय ना ओंखाय मा जाबाय जिल्ला बेंगिरिया उपाय गैयिनि गुलि गावनो बिथोन होनायसै गुलि गावनो बिथोन होबाय पुलिस बेंगिरिखौ बेनि जाहोनाव सोरखारि नङि हिसाब बादिब्ला 140 आबादारिफोरा थैयो सरकारि नङि हिसाब बायदिब्ला 140 आबादारिया बै बथरुघाटनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायाव पुलिस मिलिटारिनि गुलि गावनायाव जिउ गोमादोंमोन एबा थैदोंमोन बुजिबायना बेनिफ्राय माखासेया 150आनो मा जादोंमोन जखम जादोंमोन बे सरकारि नङि हिसाबनि बायदिब्ला नाथाय मा खालामबाय ब्रिटिश सरकारा सरकारि हिसाबाव बिसोरो हिसाब होबाय थैनायखौ मात्र 15 थैदों होननानै हिसाब सरकारि हिसाबाव 15खौ थैदों होननानै बे 37खौ जखम जादों होनना होदों 15खौल' थैदों होननानै सरकारनि हिसाबाव फोरमायदों नाथाय सरकारि हिसाब नङिबा थैदोंमोननो 140 आरो जखम जादोंमोननो 150 आबादारि बिसोरो थगायनानै खोमोरना दोनदों जे 15खौल' थैदों होननानै होदों 37खौल'सो जखम जादों होननानै होदों दा 2,000 सुबुंनि गेजेराव गुलि गावोब्ला जाय जेरै हागौ आलाय सिलाय जाबायना बेयाव बिसोरो बेबायदियै गोबां अनजिमानि आबादारिया बेयाव थैदों दा नाय ब्रिटिश सरकारनि आखायावथ' बहा थखन खामिजों देरहानो हानाय नङा बिसोरा गुलि
सिलाइ बारुद दङ आबादारिफोरा मात्र थखन खामि लानासो थांदो दा बेयाव आबादारिफोराथ' देरहानो हायाखिसै बिसोर गोख्रों आखाइजों आबादारिफोरखौ दबथायनानै बे बिग्रायनायनि दायाव गासै 37 सुबुंखौ मा खालामदोंमोन हमनानै लांदोंमोन आरो बिसोरखौ बिसार खालामदों मंगलदै महकुमा मावख'गिरि रेनसन साहाबा बे बिसारखौ बिजिरदोंमोन मोनसे सोंनाया फैयो दै मोनसे सोंनाय फैयो जे अथरुघाटनि आबादारि बिग्रायनायनि दायाव हमजानाय आबादारिफोरखौ सोर बिसार खालामदों बुजिबायना अथरुघाटनि आबादारि बिग्रायनायाव हमनानै लांजानाय आबादारिफोरखौ सोर बिसार खालामदोंमोन दा जों मोनबाय सोरखौ रेनसम साहा गोसोआव लादै बे सोंनाया फैयो मंगलदैनि महकुमा मावख'गिरि रेनसम साहाबा बे बिसारखौ बिजिरदों माब्लाबा मेट्रिक आनजादावबो 1 नाम्बारनि सोंनायाव बे सोंनाया फैयो बे बिग्रायनायाव हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव दंमोन अकुलु शेख आरो गुबुन गुबुन 6 सुबुंफोरखौ साजा होनाय जादोंमोन आरो गुबुनफोरखौ उदां खालामना होदोंमोन 6 मा खालामदोंमोन अकुलु शेखजों लाबजों साजा होदोंमोन आरो माखासेखौ मा खालामबाय हगारनानै दा नायदो ब्रिटिश सरकारा आबादारिफोरनि बिग्रायनायखौ मा खालामदोंमोन गोख्रों आखाइजों दबथायदोंमोनब्लाबो नाथाय मा जाबाय बै जिथु आबादारिफोरनि बिग्रायनाय बे बिग्रायनायानो उननि समनि जिथु उदांस्रि बिग्रायनाय बे उदांस्रि बिग्रायनायनि मोनसे मा जाना थादोंमोन थुलुंगा जाना थादोंमोन उदांस्रि बिग्रायनायावबो बेबायदि बिग्रायनायनि लामा लानो हानायनि मोनसे थुलुंगा जादों जुदिअ ब्रिटिशजों दबथायजादों अब्ला जोंनि दिनै अथरुघाटनि जिथु आबादारि बिग्रायनायनि सोमोन्दै सावरायनाय बे सावरायनायखौ जोङो दिनै एसेयावनो दोनथ'बाय